हेलो नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोनहाय जे थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोन जोंनि जायगायावहाय दा मोसौ सिखाव बिराद बांगासिनो दं आरोखि। दा मोसौ सिखावबो गुबुन हारिनि मानसिफ्रानो बांसिन आरो बेजों जे जोंनि बर' हारिनि मानसिफ्राबो लोब्बा दं जों बेखौ मिथिया आरोखि, बुंनो हाला। दा बे मोसौ खावनाय जाथायाहाय क'क्राझार जिल्लानि बे सिम्बोरगाव एरिया बे मोननै गामियाव जादों आरोखि। बे मोननैबो गामि जे बेवहाय मोनसे बिराद गिदिर बांगाल जायगा दङ दुरामारि होननाय, बेवहाय जे बेदखल हाबफैनायबो दङ होननानै जे सिगाङावहाय जे जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफ्राबो बे इलेक्सननि टाइमाव जे बुंदोंमोन आरोखि, माखासे लिडारफोराहाय। दा बेयावहाय जे बिराद गिदिर बे मोनसे बांगाल जायगा, बेदखल बांलादेशिबो हाबफैनाय थानोबो हागौ, बेहाय सोर मोनथिनो। दा नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्राल' बुंनो सानदों आरोखि। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबल' आरोखि, नायलांजोब अब्लासो मोनथिगोन जे मोसौखौ जे जोंनि बांसिन जे गोरिब सुबुंफ्रा जे फिसियो। दा नोंथांमोनाहाय सांग्रां हुसियारै थानाया मोजां आरोखि। मोनाफ्रावहाय जे दानि मोसौ सिखाव बांगासिनो दं, मोसौ सिखावफ्रा जे बांलादेशि ना मा, दा बांलादेशिजों लिंक दं। दा बांलादेशि एक्सट्रिमिस्ट AI खायदाफोरबो गोबां हमनो मोनबाय जोंनि क'क्राझारावहाय, हमनो मोनगासिनो दं आसाम पुलिसफ्राहाय। दा नै जे मोसौ सिखावनि बारानिफ्राय बारा दा मोसौ सिखावनि न'खौनो सावना होजोब्बाय आरोखि। मोसौ सिखावबो जायगानिनो मोसौ सिखाव, दा बिसिनि न'खौ सावना होजोबदों। बिराद मोजां जादों आरोखि। सिखावफोर जे बिसोर सोरजोंबा लिंक दं खोमा, बांलादेशजों लिंक दं खोमा, जे बांलादेशआव साप्लाय हरो खोमा मोसौफोरखौबो। दा बे लानजाय गोलाव जाग्राफ्रानो बांसिन नोंथांमोन। दा सिखाव खावनाय, मोसौ सिखाव खावनाय, पपुलेसनाबो बारा जाबाय। जेंगाव मागाव मा खालामनानै जानो, मा मावनानै जानो, सिखाव खावनानै जानो सानबाय नामा बिसोरलाय। दा नै सानना नायनाय, बिसोरनो बांसिन दा बांलादेशि दा बेवहाय इलिगेल थाफैनाय दं ना मा दं, दा बेखौ जों तदन्त खालामनांगौ आरोखि। गोबां दा मोसौ सिखाव ओंखारगासिनो। दा मोसौ बेफार फालांगिखौ बांसिन बांगाल सुबुंफ्रानो खालामो, लानजाय गोलाव जाग्रा सुबुंफ्रासो बांसिन खालामो। बिथांमोननि पपुलेसनाव बांसिन बिजनेस लाइनावनो बिसोरनो आरोखि। जेरावबो बिजनेस लाइनाव बिसोर, मैगं थाइगं होन, माबा मोनसे जोंनि एरियानि बिजनेस, गिदिर बिजनेसखौ बांसिन बिसोरसो मावखायो। आरो बिसोरनि सुबुंफ्रानो बांसिन बिजनेसावहाय, गासिबो बिजनेसावनो होन, जे बांगाल सुबुंफ्रा बांसिन, मुस्लिम सुबुंफ्रा जेरावबो दंजोबो। मुस्लिम जायगाफ्राव थांनानै नायोबा नोंथांमोन, मुस्लिम जायगाफोरावहाय दा मोसौखौ नेयोसो बिसोरना गलियावहाय, नेनानैसो थायो दा मोसौखौहाय। मुस्लिम जायगायाव थायोबा गलि खाथियाव न' फिसासा लुनानैसो उन्दुनानै थायो। गलिखौहाय बिसोरो खाथेनानै त्रिपाल खाथेनानैसो दोनजोबो मोनायाव। ओरैबायदि आरोखि दा बांगालफोर, मुस्लिमफोर बिसोर मोनथिलायनानै दा गावजों गाव नेलायगासिनो दं आरोखि गाव गावनि मोसौखौ। मोसौ सिखावा बिसोरनो जे बांगालफोर जे बायहेरानि हाबफैदों ना मादों, जों बेखौ दा थाल लानांगौ आरोखि, हमनांगौ। गोबां मोसौ सिखाव ओंखारगासिनो दं आरोखि। दा सिखावफोरखौ हमनानै
जे साजा होबाय बिसिनि न'फोरखौ जे सावना होजोब्बाय बिराद मोजांनि खामानि जादों आरोखि जे बिथांमोननि न'खौ सावना होजोबनाय दा जोंनि हारिनि सुबुंफ्रासो एसे सांग्रां जानांगौ आरोखि मोनाफ्राव जे खेल लानायफ्रा मोजां जानांगौ आरोखि मोसौ सिखावनि उदखारा बांगासिनो दं बांलादेशि मानसिफोर बा हाबफैनानै जे लिंक दङ ना मा दं बिसोरखौ ज' हमनो होमबासो मोनसिगोन नङा होमबा गोबां दा बांगासिनो दं जोंनि जायगायाव मोसौ सिखावा बांगासिनो दा जों खोनाबाय थानो मोनसै दा सिखावनि न'खौ सावना होदों बिराद गोजोननाय मोनदों आरोखि सिखावनि न'खौ सावना होनायनि थाखाय 6था न'खौ सावदों गासै सिखावनि न'खौहाय 6था न'खौ सावबाय आरोखि क'क्राझार जिल्ला क'क्राझार टाउन खाथियावनो आरोखि बारा गोजान नङा बे सावनाय जाथाय जानाया सिम्बोरगाव दुरामारि एरियायावहाय जे दरनै गामियाव जादों आरोखि बे जाथाया नोंथांमोनाहाय बे सिखावनि न'खौ सावनायखौ नायलांदो आरोखि नोंथांमोना नायलांनानै नोंथांमोना मा नुदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे बिथांमोननि न' सावनायखौ मोजां जादोंना जायाखै न' सावनाया आंनिबाथ' मोजां जादों सिखावनि न'खौ बिदिनो सावना होखानांगौ होमबा नोंथांमोन जे सिखाव खावब्ला साजा मोनखायो बेखौ मोनथिखासेयावबो जे बिसोरो बिराद गाज्रि खामानि मावगासिनो दं मुस्लिम हारिनि सुबुंफोराहाय बिसिनि न'खौ सावना होदों बिराद मोजां जादों आरोखि दा नोंथांमोना कमेन्टआव खालामबानो जाबाय भिडिअखौ नायफिननानै সবাই বাড়ি গেলি তো বিশাল মায়ের কাছে কত গো
লাগিব মানুহ লাগিব সবাই বাড়ি গেলি তো হয় বিশাল মার দিয়েছেন কত গোল